लायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखै आव ताथो लायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालै जानाय दङ दाख्लिल' गमरै थांखो जोंनाव थोंगै दांनाय दं दफानि सोरां मोलांखो जोंनि बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय ग्रेटा ट्रिपलेन मारनाय आयके चोबा चले नाय आयके चोबा चले नाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आयके चोबा चले नाय Pani dalal ro, wan shog na ring ya deni ro. Jedo pani dalal ro, laji na ring ya deni ro. Jedo pani dalal ro, wan shog na ring ya deni ro. Jedo pani dalal ro, laji na ring ya deni ro. Hani nokha, tengkamuni, tenggui tongzang mani. Ani nokang tengkamuni tenggui tongzamani usuk jatongmani tini buba gerani mokhै awo tathö laisithों tini buba gerani ima दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालै जानाय दङ दाख्लिल' गमरै थांखो जोंनाव थोंगै दांनाय दं दफानि सोरां मोलांखो दिनै बुबा गोरानि मोखै 2026 दिल्ली में सनुमा परे हेंके जों जतन खिसलां सुखोखौ सेपरागै रेखलाय रजागना बागै कातेना बागै चिन लगाय फायबाय जे फायबाय जे परे हेंके जों गोबाङै थांसिनाय हामबाय दिनै मिडिया पार्सन दिनै जे बुबाग्रानि बिसिंथि 32 नं मातारबारि विधानसभा केन्द्रआव पाइसखाया दिनै बाय हेंके 3 days चलै टंका 3 दिन हेंके दिनै जे सेक्रिफाइस रेलिगो पाइसखाया दिनै अर निगो बरमगना सार डेभिड मनासिं मणिपुरै सार बिरला नुवातिया मणिपुरै सार तरनि सादन हेंके जतन अर नि वारियर्स दिनै अर निगो मातारबारि विधानसभा केन्द्र बिसिंथि गामारिया एडिसि विलेज गामारिया पाराव जों बर'ना लामजासु दङ ओंखाय जों बोसकांनि संमारियाव जे फानो बुबाग्रानि बिसिंथि ग्रेटार ट्रिपलेन तवानि बा दकानाव थामसा खायनि बांबाय जों ताबाव दिनैनि 3 days नि दिनै रेलि ताबावनो जों ताबाव सिंनायानि बाङै मान स्टार्ट खायनि बाङै जों ताबाव जत अरनो कुथुंजा जतन